इनके नायक तो नहीं sini video IBC nanglia जों सफैनायखा इनके जों अरो थांगे मन्दिर एमन के नायथाव के साजि जायगे खोनाबो जों तो नुगिया कोन अरो थांगे नुनाय बमहाय इनके tin blog नायक तो नि पायासक जे मांगसि आं नायथाव के video खायगे फुंनाय जे फारिके आं फुंबि रनाय नायक तो नि बे सफैनाय दबखे पुलिस थाना इनके थाना उसके जाओ फाइनली सुले पेहा जो हेलो गाइस इनके जोंजे फाइनली जागा जों तो सफैलाय हेबोके कालीबारि मन्दिर इनके आयं क्लबिन लगिगो दंगो इनके शिव मन्दिर दंगो बाबु ब्लकार दे फुंनाय सिंगो मंदिर नि आइके हा मंदिर थांनाय टाइमबो थाना मंदिर नुनाय अ जागा थांगे फुंनाय फैदिन गान्थि जागा सफैया मंदिर आइगे जनो क्लाब एसीसीओ ए फैदि बिसिंगो आनि लगे Joto happy diwali spesial ekta nakito ke mondir tangjau ke bisingo sa aini thumai je adi ayang bakini arga at khajunai ado khaja mana ke ado khaja ke ayang kase baba mahadev ni kaja ni dia di kaja ayang ke ayang dum tumjam ma tage pulta ban